दे ओंखारद' सफैबाय फैगौ मोनालायबाय ना मोनाखासिगोनथ' आरो बेलासिनानैसो फैखानाय ना नोंबो आरो फैथारबायबालाय ओमफ्राय न' मालिका गैया बेयाव थाया माने फैयो आरो ना सम फैयो फैदो दे सिङाव हाबफैदो नाथायबा बोथोराबो अखा हानोसै ना औ हानायाथ' हासिगोन बायदियानो दा ओमफ्राय मार्केटावबो थांनांगौमोन ना मा ओंख्रि जागोन नोंलाय जेबोआनो गैया ओमफ्राय दालाय बोथोर गाज्रि जानायावलाय बोरै थांबावगोन दे दहायनो बिदिबा हाथाइथिंसे हाबोबानो जायोमोन ना ओइ बावलायलाङोना ओमफ्राय बिराद थाब बावग्रा जाबायलै आङो दालिफोरबो गैया आरो दालि थाबाबो जागौमोन दा दालि आलु बायाखैनोबा आङो जायालां बेफोरखौ मैगंखौनो बायनानै जायालै आं बांसिन आयु माबोरै बुंखायो नोंलाय औ बायनानै जायालै आङो गोबावफोरजोंसो खेबसे हाथायाव थाङोना ओमफ्रायसो मैगं एसे एनै लाबोयो आरोना दे अब्लाबो जेबो नंला हाथायाव थांथ'आबाबो जासिगोन माबा मोनसे जासिगोन र' फैदो ओमफ्राय बेयावनो थाबाय थानोसै जेबो गैया ओमफ्राय लांदांसो मिन्थिबाय नङानो थेवबो आरो बेखौनो नों फैनो दावराव जायोबालाय दे थादो आरोलै औ जागोन दे ओमफ्राय दैयालाय आथिं आखाइ सुनां बैथिंजाय थांनांगौलै र' थाला खेवहैनो दे आङो दे होमबा ना आथिं आखाइ सुनानै हाबफैदोलै औ दे ओमफ्रायथ' कारेन्टबो गैया खोमालै दंखलजोंनो माबादो दे औ र' ओमफ्रायथ' गिखाया दाना फननि लाइटजों माबादो सरिलै हाथायावबो थांनाय जायासै ना बेखायनो बेखौनो अर्डार खालामबायलै आङो आं बिदि बेदर गिदिरफोरखौ जानायाथ' जायामोन आंनि बांद्राय मोजां मोना दै बेफोर बेदरफोरखौसो जानांगौ दा गोथाव मोनो आंथ' अबाव नोंहा जानो गोथाव मोनखायो मालाय सिगांनिफ्रायनो जाबाय थानाय दा नंगौबो नंनायालाय ओमफ्राय हजों थानो गिदिंना नों जेबो गिनांगौनि बाथ्रा नङामोनलै बेबि माने खायसेनि खुगायानो बिराद गाज्रिलै मिन्थिगौ मेहेर नाथाय जेबो नङा दे नांगौबा आं हजों न'आव थांगोन ना नाथाय बबेबा बाथ्राया गोसोआव जोबोद नाङो आंजों जायनो आंगो जायो थारैनो बियो गोजान जालांमारो बेखायनो माब्लाबा जोबोद गिनाय फैयो गोसोआव नाथाय बिसोर बिदि बुंदों आंखौ बास आं नङाबानो जाबाय नंखायालै बेबि बेबायदि जालाबायो नामा दानि दिनाव बेफोरखौ साननानैलाय मा जानोब्रा थेवबो नोंसिनि न'आव जाथायाबो जाया नङा जागासिनो ना मेहेर मानोथाय मानसिफोरालाय मा बेबायदिनोसै सोरबा मोजांबो बुंगोन सोरबा गाज्रिबो बुंगोन नाथाय बेफोरखौ एसे सहायनो हानांगोन आरोना बेबायदि नंथारि बाथ्राखौबो नङा आरो जायखिया एसे एनैखौ थेवबो मालाबा बेबायदि गोसो बायनो हाना नोङो आंनो दंब्रा नोंजों जेब्लायबो दंखायोना बेनि सायाव आरो नोंथ' मालाय नङाना जोंनि जुलिया आद्रियानो जाया मानो बै टाइमाव समाय लानायफोरखौ गोसोआव दंखायोना आङो बेखायनो हारसिं दा सान नों आरो गावखौनो मालायबो दा सान जोंनि न'आव थाब्लाबोथ' नों आंनि हिनजाव हिसाबैसो थायोना बेखायनो सोर मा बुंगोन आं जां जेबो ओमफ्रायथ' नों आंनि थाखाय मालाबाबो सुनि जानो हाया बुजिबाय बुंलाय मा जाखो मा जानांगौ आबादे नङा नों आंनाव मानो फन हरदों ओमफ्राय हरनो मोनामोन ओहो हरनो मोनामोन नाथाय आंथ' हरगोन ना आबा नों हराबालाय मा जादों दे आंथ' खबर लागोन मोजां गाज्रि आंनि खबर लानो सोर नोंलाय नोंनि याद्दा साननाय गैला नामा आबा आं नोंनि बिमा अ आंनि बिमा बावदोंसोलै आयै माने आंनि बिमाबो दं होननानै बावदोंबा मोजां गोसोआव लाखि मानो लाखिनो आंलाय नोंबायदिखौ दासो गोसोआव फैदों आंखौ ना जिन्दा दं ना थैबाय होननानै खबर लानो हरदोंमोन आबा आं बेफोरबायदि सानखायाखैनोमोन हाजारब्लाबो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो खबर लागोन आं नोंखौ मानोना माबोरै नों आंखौ देखायो आंहा नायथारनांगोन ना आबा जेननाय लागोन होननानैथ' नोंखौ सानखाया आं आबा मानोना नोंबो जिबायदि आब्रा जिबायदि अख्राखा अब्लालाय माथो जेला सम फैगोन आंनो फैगोन ना माथो टेनसन लादों बिदि नङा आबा नोंनि जिउआवबो मा सोलिगासिनो आंबो मिथिनो लुगैयोना मोजां जागोन आंनि खबर लानायखौ बन्द' खालाम नाङालै नोंनि खबर लानायखौ आंनो आयु मानो बिदि दे आबा मानो बिदि आंबा मोजां मोनजादों ना मोनलोङाखै दाबा मा अबस्थायाव दङ हामलुमलुमसो जालांबाय दां आबानि नोङो जाया माथो आङो ओमफ्राय नोंखौथ' एसेबो गोसोआव फैखायाखै आङो सानदों नामा नोङो आं न'आव थांफिनगोन बेनिफ्राय नोंनाव फैसा बिगोन माबा माबि आयु नाथाय बेबायदि नङा आयै जेराव दङ बेयावनो आइ एम हेपि आरि बापरे आबा आयु हा बिदिबा जबफोर मोनबाय नामासै आबा
नोंजों मतलब दोन बेलेन्स लागायदों नामा बेखायनो आंनो फन हरदों है नोमानालाय बेलेन्सानो बेलेन्साबा दा मा खालामनो नोंनि आखायाबो आंजों रायलाया डिस्टार्ब खालामहैनो हाया नोंहानो थांबानो जाबाय रायलायहैना आफानियाव हरना आंनावलाय मानोथो हरदों रायलायगोन अबाव रायलायानबा मालाय अके बाय रायलायबाय थानो सोलाबला आङो ओमफ्राय बबे दुनियानि खनायाव दंहैयो नोङाबा हो दं आरो बुहुमनि बबेबा मोनसे खनायाव लोगोसे ओमफ्राय नोंहाबो दंखायोना आयौ बे गुन्दि हाथरखिया आंनि हाबाखौ बरायनानै लाथारबायहाय माबा होनदों होनाखै दे गोजाननिफ्राय आशीर्बाद हरबाय आं आलो गोजोनैनो मोजां संसार जालांबानो जाबाय दे अ थेंक इउ बेफोरबायदिसो बोर होनांगौब्रा आयै मेहेर फाग्ला जामा थाबाय नोंनि हिनजाव सासेजों सानदोंमोन दिनै नङा गाबोन फैखाथारगोन नाथाय नङा खोथाफ्रानो माथो दाबो गोरा गोरा दुगा दुगा बिदिबा जेनथाराखै नामा बियो ओमफ्राय आंबो नोंनि नोमासो नोंसिनि जिउआव सानसे ओरैबायदि बारहुंखा फैगोन ना बा बबे बारा बबेजों बिरलांगोन जेबो फात्ताबो मोननाय नङा मानोना आं जेरै नङाना गासैखौबो सहायनानै थाग्रा जाबाय बेबायदि बुंग्रा बे हिनजावनि थाखाय गोबां सोलायबाय हाबाया ज'र' खालि बेनिल' थाखाय नङा बे जेरिमोननाव थांनायनिफ्रायनो नङाबा बदलासो लानो नांगौमोन बियो बिफाखौ जाम्बासियान एसे सम्पतिफोरखौ लाजोब्बायमोन आङो सोरनि थाखाय बेफोर हाबा नोंनि थाखायनोथ' ना नाथाय नङा बे सोराङाबो गुवा फाबा नोंनि आफायाबो माथो दाबो फैयासै नों फन हराखै आरो आयै हरनायाथ' हरदोंमोनहाय दा फैगासिनो बुंदोंमोन माथो दा फैगोन खोमा आयै औ आबा दे दसे थानानै उन्दुदो दे दाबा आरो बिसोर सानैयाबा माबोरै थाहैगोन बेखौसो सिन्था भाबिलायबाय आं नै ओमफ्राय हाथरखियाथाय मा जादोंथाय आयै मा जानो मानिथ' एकदम दासान्दि सिरि सिरि थागासिनोमोन ना न'आव जे टेनसन जादोंना बेफोरखौनो लानानै आबा बाखि जेबो नङा बिसोरखौबो जेसे हायो थाबैनो जुलि होदोलै आयै ओमफ्रायथ' हाथरखियाबो जेराव मेहेरजों फैखाथारबायबा साननायाथ' सानो आबा आंलाय मानो साना जानो दा गोदान गोदान प्रब्लेमसा फैलाबाय थायोना दसेनो माबा मोजां सानबोलाबो उनाव आरो बिनिफ्राय गिदिरसिन प्रब्लेम जायोबा मालाबा जागोन आबा र' मेहेरखौ बुंनो सानखादोंमोन आङो सिन्दुर फोथाखौ फुनथोंसै दे रुमाव थांसै आं आयै दा थाब फैदो दे आबा जागोन दे आरो गाबोन नोंनि आबै फैनो गोनांमोन फैथोंसै माथो जाखो नै मानोथो गोबाव जाबोखो नोङो माने सासे लोगोखौ नेबायना बेयावनो लेट जाबाय एसे दे ओमफ्रायथ' सोरां जोंहा बिहामजोखौ माथो माबा माबिसो उल्थां फाल्थां होनदोंनो बेनोथ' आंबो खोनादोंमोन र' मानो बिदि बुंनांगौ जाखो दे दा गोसोआव खम दुखु मोनबाय बियो ओमफ्राय मेहेरजों थांगुलायथारबायहाय आइयाबो एसे बुजिनांदोंमोनलै गोदोहायबो खेबसे हिमियासो दाय जादोंलै आरे बेफोर जाथायजों आरो हाथरखि बिहामजोजों मा कानेक्सन दे दाबो बे इसोर नामा गासैबो बेफोरखौ खालामजोबनो मोजां जाबाय दे मेहेरा थांना बुंहैबाय मोजां जानो माने आं एसे बोरैबासो मोनदोंहाय बेखौबो बुंहैदोंथ' र' थिगानो नाथाय आरो जोंहा फिसाजोबो दंहैयोना बिस्रानाव एलिसा मामिया औ बिखुनजोखौ मिन्थिखाया नोङो दा बेफोरनि दाया गासिबो ज' इलिसानाव एसेग्राब बिदि जानाय नङा दे जावैसोआलाय मानोथो होमबालाय गावसोर बुजिलायनो रोंबाथ' मोजाङानो बेखौनो माबा हाथरखि आरो मेहेरखौनो माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन दे बिसोरथ' थांहां फैहां बिदि जाबाय थानोसै दे जागोन माबा मोनसे जाहाथे बे माइयाबो जुदा खालामनो दाहाथों नंनायाथ' नंगौ र' हनै समासो खोन्थायो दा नंगौबो दे आं दाख्लै सानबाय मेहेरजों हाथरखिजों माबा मन्दिरावनो सिन्दुर फोथा थुना होथोंसै होननानै नै मेहेरजों रायलायनो साननाया दसे उनावनो मा जाखो ओमफ्राय आरो बेयावनो थादोबावाखै जोंहा हाबा मोनथायाबो जोंखौ नागारनानै थांबायना दे थ'दो आबासाना गिगोन ना दा मोनायावबो बागदावलाबायो दे गथ'आ दे होमबा ना आथिं आखाइ सुहैग्रोनि आं सोरि मोनथाय आबा आं बेखौ बहा मोनबावगोन दे बिराद गोसोखाङो नोंनि आइया दाबो नोंखौ आं मा गोसोजों बावनो हाबावगोन दे आयै बोरैबा मोनथारोहाय एखनबा समाव जेनानि खाथियावनो थायो आबाया मेगना जालालै माथो बिराद उन्दुनो ओंखारबाय माथो जालालै मासे किउट उन्दुयोब्ला नोङो देनाय नायबाय थाथावथावथारना बेबायदिनो मोखाङा जायखिजाया नेखा बाजियानो जालांथों अब्लाबो आंलाय देलायनायखौ गाननो हाया
सानैयावनो देलायना लाखियाबा मा देनां बुरिबा देलायनोसै अब्लासो नायसनगोन अब्लाबो जायखिया आं जेसेबांखि बुरि लाङा मानो अब्लाबो देलायनायखौ गारा हा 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 गारनांगौ गारगोन आं ज्राब हौवा बाराबा ओमफ्राय सोरखौ ज्राब गारनांगौ जाखो आंनालाय बयफ्रेन्डानो गैया माने बे गाना आंजों मिलाया दे थेवबो गारनो हाया आंलाय देलायनायखौ ओमफ्राय सिखाव खावैयाबो जि गोबाव जाबाय ओमफ्राय साना बुंलांदोंमोन न सिखाव खावनायानो मोजां नङा ओमफ्राय खावथ'आसैबोमोन आं नाथाय नोंथ' माब्लाबानि इसोरनावसो थांबायना मोजां मानसिना बेखायनो नोंखौ थाब लांबाय दे दाबो मानोबा नोंखौ जि दं मोनो आं डाक्टार थुनथुलि नोंलाय मालानिफ्राय इमसनेल जाफेरा दुखुफोरजों बारा आंहा लोगो गैया नङाबा बिलोगो खानो चान्स लाथारो दुखुआ बेखायनो जायगा होथ'वाखै दे आङो आरोथ' बबेबा जिनिसखौ मोनाबाबो आं इसेबां दुखु जाया जेरै आंनिबो साननाय दंमोन कलेजाव एडमिसन लानो नाथाय जायासैना जाय बुस्थुखौ हास्थायबाबो मोनाब्ला साननानै लानांगौ जे बिनिफ्रायबो नोंनि लाइफआव माबाफोर मोजां जागोन बेखायनो दुखुखौ होखारहरोसो आं मिनिनानैनो माजि बुन्दि बायदि नों देलायनानै दाथा हाबा हुखाखौबो नों सोलोंनानै लाखा नों आइ सोलोंनानै लाखा खोब गावनिखौ मोजां नंथारदों बे बिदि आयनायावल' महर नायबाय थानोसै देलायनानैबो थानांगौनो जाम बिलाइ नङाबा देनां जावसिजों बासिजागोन नोङो आइ हा बिमायासो बासिजाबावगोन दानि जुगा कलि जुग ना नङाब्ला उनाव आंहासो दाय जागोन ना फिसाजोआल' देलायो बिमाखौ देलायनो फोरोङाखै समायो जाम बिलाइ देलायनानै थानांगौ आयै बाथ्राफोराबो लाजाला माथो आंनि थाखाय बयबो मानो दुखु मोनो दे बेहाय आं फैनायाथ' फैबाय बिरासो खस्थ' मोनलायबायना नै आं मानसियानो बिराद आनलाखि खोमा दे रावखौबो खुसिखौनो होनो हाया आङो जेबो बेखौनो बांसिन दुखु होथारबाय आङो आं मा खालामबावगोन दे बेहाय लाखिदोलै भाइ र' ओइ फाग्ला बेहायलाय मानो लाखिनांगौ जाखो ओइ जाम्बा एसे खामानि दंब्रा माथो ओमफ्राय आं हारसिं फैनो हायाना आया बेखायनो नोंखौ लाबोफादोंब्रा आङो दुद ओमफ्राय नोंहा बेखौनो डाइरेक्ट बुंनो हाया आरो आइयाबो हगार हरा जाहैबायना ओमफ्राय गारिखौबो सलायनो मोनथ'वाबा ओइ भाइ ओमफ्राय मामलायालाय माथोब्रा दा सोरबा हिन्जावखौसो लोगो हमफैदों नामा नोंलाय ओइ बिदि जेबो नङा आदसा ओमफ्राय दा नों बेयाव दसे नेथ'ब्रा आंखौ नोंबा ओमफ्राय बेसे गोबाव जागोनलै एसेबां गोबाव जायाना दसेनोल' खामानि आंनाबो दे होमबालाय आंथ' थुनथुलि मोनावनो थांफैदोंमोनलै दा ओमफ्राय डाइरेक्ट थांब्ला मोजांसो जानाय नङा नामा बेनि सायावथ' बे आंखौ सिनायाबो ना अब्ला आं मा होनना बुंगोन दे खम जारला जाबायना दानाबा लोगो मोनबाबो रायलायनो बोरै दे बेनो आंखौ सिनायाबा एसे थंगालि जाखोब्रा ओइ लामा सामा मासे थंगालि मानसि थायोब्रा मिस्टार नोंखौ सोर लामायाव मुथि बायदि गसंना थानो थिना एकदम जाखागोनदां सोरबा नोंना मेगना खाना नामा आं खाना जानो हाया मानोना आं जोलिसोना मानो जानो हाया अबे नों बे आंखौ फल'सो खालामदों नामा दानाथ' ओमफ्राय नोंसिनाव थांफैदोंमोन आं साइक' आसिकसो नामा बिलाय जे खेबसे नुबानो सोरखौबा फल' खालामो हाय आंखौ हाय बुंदों दिनै आं 12 भाजा फानाखैना बारु भाजा बेबायदि नङालै माने हम रोज 12 भाजा नहीं फानबायिं समझे आयु क्या समझे नों आंखौ जेरैबायदि सानदों आं 12 भाजा बायफैयाखैलै अब्ला जोंनि गामियाव मानोथो फैदों नोंलाय सोरबा आलासिनाव फैदों ओहो अब्ला सोरबा लोगोनाव फैदों लोगोखौनो होनजाबाय मा मुं बेलाय आंथ' सिनायजोबो एकदम सैथो बुंलाय नों बबाव फैदों जि जायो गासिबो दासान्दि मोजाङानो जायाना जेबो ओमफ्राय थांगोन बुंदोंमोन माथो दाबा थाङोना थाङा गुड मर्निं बेबी वा जि थाब सिखारलै नोङो बे हनै सानजौनायखौ नुवाखै नोङो
नङा माने आंबो दाना थाब सिखारोब्रा माने थांनांगौना 9टासो बादे औ फुंनि समा बेसेबा मोजां मेहेर दे होमबा ना दसे दखानाव थांना फैनोसैलाय आं साहाजों जानोबो जेबो गैयाना ओमफ्राय आं नोंखौ लिंनाया थांनायाथ' थांजायो र' नाथाय मन्दिराव थांनायखौनो सानलायनांगौ नामा सोरबा दसे थांबाय खुलुमबाय फैबाय माथो जानोखाय नों आंजों लिंबाबो थाङानो ना खेबसेबो थाङा दे जागोन दे थांगोन खेबसे थांगोन ना दा ओमफ्राय हेपि औ ओमफ्रायथ' मा लाबोबावगोन दे ब्रेडखौ लाबोदो ओमफ्राय दावदैखौ दैनैफोर लाबोदो बेजोंनो माबा मोनसे बानायनोसै जागोन दे दखानाबो खाथियावनोखाना ओमफ्राय जोंहा सानैजों साहा गोथाव बानायनानै लोंसै न' जागोन दे ओमफ्राय मन्दिराव एसे उनाव थांसैलै ने दानो थांथ'ला र' एसे सम फ्रि मोनग्रोथों ओमफ्राय थांगोन औ दे जागोन आरोथ' मोनसे सोंथि जाबाय थायो लोगोफोर जोंहा सानखौ मानो मोन्थाइखौ होखो बेनि सोमोन्दैथ' आं जेबो बुंथ'खायाखैमोन नाथाय माने नाय लोगोफोर बबेबा समाव जोंनि माने कार्टुन बानायग्रायाबो एसे प्रब्लेम उसुबिदा जायो नालाय माखौबा लानानै गासैबो पारफेक्ट खालामजोबनो हाया आरो बबेबा केरेक्टारा बबेबाजों मिलायनो नागिरा बेबायदिनो माखासे उसुबिदाफोर जायोमोन आरो लोगोफोर अब्लाबो बानायसाबबाय लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों दे होमबा जों थांथ'दिनिलाय बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय गुड नाइट मेहेरा फैथ'आसै दिनै लास्टाव एसे बिजि बियो